हेलो गाइस आंनि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथार बरायग्रोना लानाय जाबाय। नोंथांमोननो थाखाय आं मोनसे आपडेट लाना फैलायबाय। बे आपडेटआनो जाहैबाय नोंथांमोना थामनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो ना मानसिया भिडिअ लाबोदों। ओरैबायदि मानसि दङ ना, मानसिफोर दङ, ओरैबायदि सिख्लाफोर मानसि दङ आरो ना, मा बुङो आरो ना लोगोफोर, जुदि गावसोरनि बेबायदि आखलनि मानसिब्ला नोंथांमोनखौ जुदि खाथियाव मोनो अब्ला नोंथांमोनखौ मा सौनानै हाथायजोंनो 24टाखौ खनसेनो गाहोगोन मिथिबाय। ओरैबायदि लोगोफोर बिथांमोनखौ नायना लादो आरो ना नोंथांमोना ससे भिडिअखौ नायराबालाय आं स्पा आंनि आन्दाज Oh my god. Oh my god. Oh my god. How have you? Nih. Oi, आंथ' गैखायालै स्टप आं गैखाया नै बिसोर देखायलाबायदों। होनाय 17 गासिखौबो लेंहरजोब नायनोबा लंथं नायनो लुगैदोंबा लेंहरजोब।